हेल' लोगोफोर, आरोबाव गोदान आरो अन्थाइ मोनबावबाय। नायनानै लादो नोंथांमोनहा। आरोबाव नैबे अन्थाइ गोसोम आरो अन्थाइ गुफुर आरो मोनसे जायगायाव आरो अन्थाइ मोनबावबाय। नायदो, दा सारा बिटिआरआवनो अन्थाइ मोनग्लुंगासिनो दङ। इसोरा दान होनाय अन्थाइ। दा नैबे अन्थाइयानो जाहैबाय दा 18टा बेराम सोखानो हायो जाहैदों। बेहाय माने बायदि बायदि गिदिर गिदिर बेराम जेरै केन्सार बेमार बा बायदि बेबायदिनो सुगार बेराम आरो थिग बेबायदिनो बायदि बायदि टिबि बेमार 18टा गिदिर गिदिर बेरामफोरखौ बे अन्थाइया सोखानो हायो होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो दा बे अन्थाइया जाहैबाय, बे गोसोम अन्थाइया जाहैबाय, बियो आफा शिबनि मेगन जाहैदों बिथांमोनहा बुंदों। आरो बै गुफुरा जाहैबाय मानिक, बियो मोनायाव जोङो। दा नोंथांमोनहा बिनि दैखौ जुदि लोङोबा नोंथांमोननि जिनाखि बेमार जानानै दङ, दा बे बेमारा हामगोन बिथांमोनहा बुंदों। आरो गोबां सुबुंफ्रानो दा बे अन्थाइ सोमनाय दैखौ लोंनानै गोबां सुबुंफ्रा बेराम आजारनिफ्राय रैखा मोनदों होननानै बिथाङा बुंदों। दा बे अन्थाइ गोसोम आरो बे गुफुरा जाहैबाय, नायनानै ला नोंथांमोनहा गावनि मेगनजोंनो बे अन्थाइखौ। आरो दा गोबां सुबुंफ्रा लांफैदों। दा नैबे गोसोम अन्थाइया जाहैबाय आफा शिबनि मेगन आरो नैबे गुफुरा जाहैबाय मानिक। दा बिथांमोनहा नैबेखौ, बे मन्दिरखौ गायसननाया 2014 मायथाइनिफ्रायनो गायसनदोंमोन आरो बे अन्थाइखौ मोननाया 3 बोसोरसो जाबाय होनदोंमोन जाहैदों। दा सारा बुहुमावनो, दा बिटिआर ओनसोलाव दा अन्थाइनि दोहौ बा अन्थाइनि गोबां बेमार आजार हामनायाव बिथांमोनहाबो दा बेखौ सिगाङाव देखायाखैमोन जाहैदों। दा ओंखायनो गोबां सुबुंफ्रा प्रमान मोननो थाखाय बिथांमोना बा बयनोबो मोनथिनो थाखाय बिथांमोना बे अन्थाइखौ दा देखायदों बिथांमोनहा ससियेल मिडियायाव। दा नायनानै ला नोंथांमोनहा, जाय बिथांमोनहा बेराम हामजानो गोसो बा बेमाराव भुगिबानो दं, बिथांमोना निस्सय बे जायगायाव फैनानै बिनि अन्थाइनि दैखौ लोंनानै नोंथांमोना निस्सय बेमार आजारा सोखाजानो हागोन। नोंथांमोना बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि रोनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि अखिगुरि गामियाव नोंथांमोना फैनानै बे अन्थाइनि दैखौ लांफैनो हागोन। नोंथांमोनहा बियो चिरां जिल्लानि, ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोबा सामथाइबारि मोनो आरो ओरैजा बङाइगाव साइडनिफ्राय फैयोबाबो बे सामथाइबारि होननाय दङ। बे सामथाइबारिजों हाबनानै ओरै गुरुबासा जानानै ओरैजा नोंथांमोना खुंग्रिं मोनगोन। खुंग्रिं मोननायनि उनावहाय नोंथांमोना बे खुंग्रिंनिफ्राय अक्सिगुरि गामियाव नोंथांमोना थांनानै बे दैखौ लायनो हागोन। जाय बिथांमोनहा बेराम आजारजों भुगिनानै दं, निस्सय आफा इसोरा नोंथांमोनखौ मोजां खालामगोन। आरो बिनिखायनो आङो बेखौ ससियेल मिडियायाव होनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।